थांनाय BPF राजखान्थि हान्जानि खुंथाय समाव कम्बल खुन्दुं मुस्रि साथा बायदि राना होनाय हाबाफारिखौ नुनो मोनबाय जादोंमोन। नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय BTCनि खुंथाय सरकारा बेफोरबायदि राना होनाय हाबाफारिखौ नागारनानै दिनैनि सानाव फिसा फिसा माव बिथांखि सोरजिना रायजोनि जौगाथाय खामानि मावनो थाखाय आखायाव लाबोगासिनो दं। नाथाय बेफोर बाथ्राया जों बुंनाय बाथ्रा नङा। बेफोर बाथ्राखौ बुंदों BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। BTC सरकारनि बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बड'लेण्ड हालामाव थानाय बाथौ थानसालि, मन्दिर, गिर्जा न', नामघर बायदियाव 2 लाख रांनि सेग्राना एसेबाबो राङारि मददथि होनायखौ नुनो मोननाय जायो होननानै फोरमायो बिथां गबिन्द बसुमतारिया। दिनै फिन 39 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय पुहुराबारि गामियाव थानाय मन्दिरनि मुङाव एसेब्लाबो मददथि होनाय जागोनखौ नोजोर बोनानै बियाबनि MCLA थामहिनबा BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै 2 लाख रांनि चेकखौ गामिनि रायजो राजाफोरनो गथायना होलाङो। सिगाङावनो निउस मिडियानो नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों जे आं गावनि जोबोद गोजोननाय मोनदों। आं भैरबकुन्द समस्ति UPPLनि आफादगिरि हिसाबै, ब्लकनि आफादगिरि हिसाबै दिनै बे बज्रपर बागान दुर्गा मन्दिर बेयावहाय जि BTR सरकारनि जिथु फ्लेगशिप स्किम जिथु आलारि सोरां बिथांखि बिनिफ्राय जे 2 लाख रां होनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे जों गासै 15टा बिदि मन्दिर आरो बेबायसा गिर्जाफ्राव जों अलरेडि होखांबाय। थ' गोबां रायजोफ्रा मोजां मोनदों आरो बिथांमोना जोंनि गेजेराव फोरमायदों जे सिगांनि सरकारफ्राव जाहा बेबायसा जों बिदि साहाय्यफोरखौ जों मोननो बिदि जों मोनाखैमोन, मोननायनि सुबिदा मोनसे गैयामोन। नाथाय दिनै BTR गभर्नमेन्टआ 3 बोसोर जन्थु बे समावनो बिदि गोबां बिदि फ्लेगशिप स्किमफोरखौ लानानै जोंनि गेजेराव बिदि अनसुंथाइफोर होफैदों। बिनि थाखाय बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना फोरमायदों जे जोंनि गेजेराव जिगिता मन्दिरफोराव, जोंनि धर्मीय अनुष्ठानफोराव जिगिता समयसाफोर दङ, फिसा बिला जन्थु समयसाफोर दङ, बेफोर सुफुंनायाव जा हय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंनियाव बिथांमोना गोजोननाय फोरमायदों जे BTR गभर्नमेन्ट बर्तमान जेनोखि सालायगासिनो दङ मोनसे सिस्टेमाव सालायदों आरो रायजोआ गासैबो मोजां मोनदों आरो रायजोआ गोजोननाय दं होननानै बिथांमोना फोरमायदों। बेजों लोगोसे जिगिता फ्लेगशिप स्किम दङ दा जन्थु आलारि सोरां बिथांखि बावैसो साननि गेजेराव जोङो बेमारिफोरनि थाखाय जन्थु जोंनि BTR गभर्नमेन्टआ लन्च खालामनाय जि रुग निर्मल बिथांखि होननाय बिनिबो जों चेक जों राननो थांगासिनो दङ। आरो बेयावबो बिनि गेजेरावबो गोबां बिदि जोंनि ओनसोलफोराव थानाय बेमारिफोरा एसे रांनि मदद मोननो थांगासिनो दङ आरो बिथांमोना मोनसे हेफाजाब जागोन बेखौबो जों आसा खालामदों। बेबायसा सिस्टेम आं सिगांनि बिदि जि BPFनि आमोलाव जिगिता सरकार सालायदोंमोन बेवहाय नुनो थाङाखैमोन जे माब्लाबा बिथांमोननि लिडारफोरा फैसा बिनो थांब्ला बिदि पकेटनिफ्राय बेबायदि एसे एला फैसा दिहुनना हरोमोन। नाथाय बिथांमोना बे फैसाखौ बहानिफ्राय मोनोमोन जिहेतु बिथांमोननि गेजेराव गोबां बिदि घटनाफोर सोलियोमोन। दा आठुवा कम्बलनि नामाव बिथांमोना रायजोनो आठुवा कम्बल होनानै जिगिता आठुवानि दामा 100 रां बेखौ 400 रां बानायनानै जिगिता घटनाफोर खालामोन बेफोरनिफ्राय बिथांमोना होयोमोन। बे मोनसे सिस्टेम नङामोन। स' जोंनि BTR गभर्नमेन्टआ दायो मोनसे सिस्टेमेटिकेलि खामानि मावनो लादों आरो बेखौ रायजोफ्रा लासै लासैनो बुजिदों आरो लोब लोब जोंजों लोगोसे फैगासिनो दङ। आरो थांनाय 8 तारिखआव भैरबकुन्द ब्लक हिसाबै जि जों सुबुं जि गौमा जि मास गेदारिंनि जिथु प्रग्राम लादोंमोन बेयो बिनि मोनसे बिदिन्थि होननानै आं सानो। खारन बेवहाय रोजा रोजा मानसिया बेवहाय बाहागो लाबाय आरो जों जे भैरबकुन्द समस्ति हिसाबैबो जों गोख्रोङैनो दं। आरो UPPLनि जिथु खामानि मावनाय एबा जोंनि डिपुटि चिफ सार गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथांनि सायाव जथेस्थ' गोजोननाय दङ आरो आसा दङ इन फिउचार जोंनि गेजेराव बिथाङा गोबां खामानि मावबावगोन होननानै जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनाय दङ। बेनो जोंबो आसा दङ, रायजो राजाफोरा जोंखौ मोजां मोनदों, जों बेखौ बुजिनो हादों। जोंनि BTR गभर्नमेन्टआ दासिमबो इलेक्सननि समाव जों होनदोंमोन जे जों कम्बल मुस्रिनि जिथु राजनिति जों खालामा आरो जों दासिमबो खालामाखै। इन केस अफ सोरबाफोर जुदि होदोंब्लाबो बे गावनि फैसाजों होदों, बे सरकारनि फैसाजों जेबो होआखै। दा दासिमबो जों आठुवा कम्बलनि जों राजनिति खालामा होनना बुंदों, जों खालामाखै। मानो होनब्ला
थ' आठुवा गांसे लागोन कम्बल गांसे लागोन थ' सोरनि न'आव कम्बल गैया एखेबारे गैथारि मानसिथ' दानि जुगाव गैया होननानै आं सानो गांसे कम्बलाथ' गासिबो थायो थ' माने जुदिअ माने कम्बलखौ जुदि होनाय जायो आरो जायफोरनो माने प्रयजन नङा बिसोरबो कम्बलखौ लानो लुबैगोन बा लांगोन खिन्थु फैसाथ' मोनसे माने खरसा जागोन ना दा बिनिखायनो जि बुस्थुआ खोब माने प्रयजन नङा बेखौ माने जों बिदि आसुनिखौ जोंनि सरकारा लायाखै आरो बैफोर फैसाखौनो जोंनि माने मोनसे फ्लेगशिप स्किम हिसाबै जेनेखि बिदि रुप निर्मल आसुनि गियान सोरां बिथांखि आलारि सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि बिदि गोबां बिथांखिफोरखौ लानायनि गेजेरजों जाहाथे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा जोंनि जिथु धर्मीय अनुष्ठानफोरानो जा जोंनि स्टुडेन्टफोरानो जा जोंनि बेमारिफोरानो जा माबा मोनसेयावथे जाहाथे मिनिमाम मोनसे जिथु बिसोरनि जिथु निडि जिथु प्रयजन बेसे सल्भ जायो बेखौ नोजोर होनानैसो जोंनि सरकारा बे आसुनिखौ लादों बेनिखायनो जोङो कम्बल आठुवा कम्बलनि राजनिति खालामाखै जों फ्लेगशिप स्किमनि जुगिदि रायजोनिसिम बोरै जों थांनो हागोन रायजोखौ जों बोरै हेल्प खालामनो हागोन नैबे आसुनिखौ जोंनि सरकारा लादों दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव जथेस्थ' माने मोजां मोनदों जोंनि रायजोफ्रा मोजां मोनदों आरो बेखौ दायो लासै लासैनो गासैबो बुजिनो हमदों जोंनि समस्ति भैरबकुन्द समस्ति बेवहाय जों दासिम 14ता जोङो मन्दिर आरो गिर्जाफोराव 2 लाख करि जों बिदि रांनि जिथु चेक बेखौ जों होनाय जाबाय दिनै बे मोनसे जोबथा फारिलाइ आरो बिथांमोना जथेस्थ' आरो मोजां मोनदों मानो होनब्ला गोबां माने बेबायदि जिथु एप्लिकेसन खालामनायनि गेजेराव बिथांमोना गोजोननाय मोनदों आरो जोङो नेक्स्ट टाइमनि थाखाय जाहा डिपुटि चिफ सार जाहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोंनिफ्राय नेक्स्ट जिथु माने फेसनि थाखाय होनो गोनां थाखाय जोंनिफ्राय VCDC मोनसेयाव 10तानि मोनसे लिस्ट बिथाङा जोंनिफ्राय अलरेडि लांबाय बेबो माने बावैसो साननि गेजेराव माने जोंनि गेजेराव जानानै फैगोन होननानै जों आसाबादि जों आरो आसा खालामदों दा बेखौ जुदि मोनोब्ला जोंनि बेबायदि धर्मीय अनुष्ठानफोरा जथेस्थ' माने लाब जागोन होननानै जोंहा माने फोथायनाय दङ ধন্যবাদ দিছোঁ ইতিমধ্যে আপোনালোকক যে আজি BTR চৰকাৰে আহি পেলাই আমাৰ খুচৰাবাৰী গাঁৱৰ দুৰ্গা মন্দিৰত যে আমাৰ এইটো গাঁও খুচৰাবাৰী বাগান দুৰ্গা মন্দিৰ বুলি কোৱা হয় ইয়াতে ইতিমধ্যে আমাৰ ৰাইজে এতিয়ালৈকে কোনো এনেকুৱা সুবিধা পোৱা নাছিল কিন্তু আজি এই EPPL চৰকাৰ আহি পেলাই যি সুবিধা আমাক দিছে তেওঁলোকক আমি অশেষ ধন্যবাদ দিছোঁ কিয়নো EPPL চৰকাৰ অহাৰ আগে আগে আমাৰ গাঁৱৰ পৰা পাৰ্টিক আমি বেছিকৈ আমি মানে ছাপোৰ্ট হিচাপে আমি তেওঁলোকক ছাপোৰ্ট কৰিছিলোঁ সেইকাৰণে আগতীয়াকৈ আজি মানে যেতিয়া ইলেকশ্যনত ছাৰে জিতিয়াইছিল তেতিয়া 2 মাহ পিছতে আমাৰ ছাৰে এই মন্দিৰৰ কালাৰৰ কাৰণেও ইতিমধ্যে আমাক অনুদান দিছিল তাৰপিছত আজি আহি আমাৰ এইটো মন্দিৰৰ বাউণ্ডাৰীৰ কাৰণে আৰ্ট ফিলিং আৰু ফেন্সিঙৰ কাৰণেও মানে এনেকুৱা এটা সুবিধা দিম বুলি আশা দিছে আমাক আৰু এতিয়া আজি আহি এই মন্দিৰৰ নামত 2 লাখ টকা অনুদান যি ছাৰে দিছে সেইকাৰণে ছাৰক অশেষ ধন্যবাদ আমাৰ গাঁৱৰ ৰাইজৰ হৈ এই মন্দিৰ পৰিচালনা সমিতিৰ হৈ পেলাই বিশেষকৈ ধন্যবাদ দিছিলোঁ আগন্তুক দিনলৈকে আমি ছাৰক ধন্যবাদ দি অহা বছৰতো জয়যুক্ত কৰিব বুলি আমি আশা কৰোঁ बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मेगालन काम एक्सचेन्ज मेलाजों लोगोसेनो क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया लानानै फैबावबाय दिवालीनि धामाका अफार 16, 17, 18 आरो 19 नभेम्बर खालि सानब्रैसिम दिवालीनि धामाका अफारा सोलिगोन लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि नों फसायनाय बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेन्जार डमिनार बायदि बायदि आरो गोदानै लन्च जानाय बाइकखौबो लानो हागोन बाइक गोदानजों लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सियावल' नङा बेजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो अफारनि सुबिदाखौ लानो हागोन आबुङै मिथिबावनो दानो कल खालाम 6000399187 नङाबा 8822018193 जानबुं अनजिमायाव